आङो दा नोंथांमोननि कमेन्ट फरायगोन बेवहाय अखन बर'आ सोंदों आंखौ खयथा इउटुब दङब्रा होननानै। अखन आदाया जोंनि गामिनिनो जायो। मोननै इउटुब चेनेल दङ आंहा, बर'नि ट्रेभेलार मोनसे, बेनिफ्राय बिपुल बर' भ्लग मोनसे। दा आङो कमेन्टफोरखौ फरायगोन आरोना, नोंथांमोननि मोननैसो कमेन्ट दङ। बेनिफ्राय HB ब्लगा हरदो लाइक दान आंनिखौबो नाय फ्रेन्डनो, नायखायो आङो बयनिखौबो। नेक्स्ट दिपज्योति बर'नो नाइस, नाय कमेन्टफोरा नोंथांमोननि आङो स्क्रिनशट लाना दोनदो नाय। दा नोंथांमोननि कमेन्ट फरायगासिनो तामुलपुर पार्कआव। बेनि उनाव दङ मनिषा बसुमतारिया लिरदो निउ साबस्क्राइबार आंनिखौबो खालामदो। औ आं खालामखायो, बयनिखौबो आङो साबस्क्राइब खालामखायो, नोंथांमोना मोनथिखायो माथो, आरो आं नोंथांमोननि भिडिअफोरखौ नायखायो बयनिखौबो। बेनि उनाव नेक्स्ट अकन बर', बे आदाया बुंदो आं सानबाय थादोंमोन आंखौ नुगोन होनना, नुमारबाय थेंक इउ। नुखागोन, आं नोंखौ थेखांखादों ना आदा लोखि फुजायाव। बेनि उनाव दङ नेक्स्ट कमेन्ट, लोगो खालामबाय दे भेरि नाइस, एम मुसाहारिया लिरदो कमेन्टखौ। आं साबस्क्राइब खालामखायो नोंथांमोनखौ, एकदम कमेन्टफोरखौ नाय। आङो ग'प्र'नि आनबक्सिं खालामनाय भिडिअ कमेन्टआ दङ बे एम मोसाहारिनो। बेनि उनाव दङ एम मोसाहारियानो हरफिनदो भेरि नाइस होननानै, भिडिअफोराव हरदो आरो ना कमेन्ट बिदि। बेनि उनाव दङ वा नाइस ट्राइ टु सापर्ट बेक फंबाय, सापर्ट बेक फंबाय लिरदो जगिता नार्जारि, नाय कमेन्टआ जगिता नार्जारि। नेक्स्ट कमेन्ट, आंनि इउटुब चेनेला डिलेट जाबाय, बे आङो भिडिअ मोनसे बानायदोंमोन ना आंनि पुरुना एकाउन्टआ, माने पुरुना इउटुब चेनेला डिलेट जाबायना, बेनि सिङावनो बे भिडिअनि सिङावनो कमेन्ट हरदो नाइस ब्लग आगै हरदो स्माइल बर'नो। बेनिफ्राय जगिता नार्जारिया नाइस हरदो, अखन आदाया हरदो देग्लाय थांगा नामा कलकातायाव। देग्लाय थांनाय जायासै ब्र', नेक्स्ट इयाराव थांगोन कलकातायाव दुर्गा फुजा नायनो, देग्लाय थांनाय जायासै। बेनि उनाव हरदो आं गुवाहाटीयाव सानसे अटल उद्यान पार्कआव थांदोंमोन ना ब्लग बानायनो, बेयाव कमेन्ट हरदोंमोन र'। 57 गोदान लोगो खालामबाय दे आंनिखौबो साबस्क्राइब खालामनो, मुनि ब्रह्मआ लिरदो। आङो साबस्क्राइब खालामखादो, जाय कमेन्ट हरदों आं गासैनिखौबो साबस्क्राइब खालामना हरदो। ओमफ्राय बिरन दङ नाइस ब्र'नो, नाय थेंक इउ गोजोननाय थाबाय। बिदि कमेन्ट मोजां कमेन्ट हरबाय था, नोंथांमोना बिदि कमेन्ट हरबाथाय भिडिअ बानायबाय थानो गोसो जायो। बेनिफ्राय सर्ट्स भिडिअ कमेन्ट फैदो नाय, जोहोलावफुरि पार्कआव बा अखन आदायानो हरदो व्हाट ए गार्डेन ब्र'नो, बा थेंक इउ। ओमफ्राय जगिता नार्जारिया लिरदो बिउटिफुल फ्लावार्स, मोजांखा, बेयाव मोजां जाखायो। नैबे माने मा पार्कमोन बे, तामुलपुर पार्कनिख्रुइ जोहोलावफुरि पार्कआ मोजांसिन, एकदम बरिया। नोंथांमोना फेब्रुवारियाव थांगोन, जानुवारि फेब्रुवारियाव एकदम मोजां समायना नाजारा नुगोन। नेक्स्ट कमेन्ट जाफुंसार ब्रह्मनो नाइस बिउटिफुल, थेंक इउ। जगिता नार्जारि हरबावदो नाइस शेयारिं ब्र', नाय कमेन्टखौ जाफुंसार ब्रह्म भेरि नाइस। बेनिफ्राय आयुष मुसाहारि, ब्रादारा बरियानो फार्स्ट भिउनो, थेंक इउ। फार्स्ट नायखायो र' ब्रादारा, बरिया, आं मुवानि मोनदां ब्र'आ। बिके बर' ब्लग, नाइस शेयारिं लाइक दाननो, थेंक इउ बिके बर' ब्लग। दिदोम ब्लग्सनो जय हो हरदो कामाख्यानि भिडिअ, कामाख्या टेम्पलनि भिडिअ जय हो। बेनि उनाव बिश्वकबि बसुमतारि हरदो भेरि नाइस निउ फ्रेन्ड बिके बर' ब्लगनो, थेंक इउ। बयनिसिमबो रोजा साबायखर आंखौ एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय। नोंथांमोननि सापर्टथ' नांखागोननो, आंनि एसे नाजानाय आरो नोंथांमोननि एसे सापर्टथ' नांखागोन, अब्लासो लाइफआव दावगानो हागोन, नंगौना नङा? ओमफ्राय माइनाव बसुमतारिया लिरदो नाइस भिडिअ आंनिखौबो सापर्ट खालामदो बाबुनो, थेंक इउ। खालामखायो आङो, बयनिखौबो साबस्क्राइब दंखायो। दा नोंथांमोननि कमेन्टफोरखौ दा आङो फारि फरायलांगासिनो, आंनि बे स्क्रिनावनो दङ मबाइलाव गासैबो नोंथांमोना आंनि भिडिअफोराव हरनाय कमेन्टफोरा। ओमफ्राय नेक्स्ट कमेन्ट जगिता नार्जारिनो नाइस शेयारिं ब्र', थेंक इउ। बेनिफ्राय दिदोम ब्लग्स दे जागोन नायथारगोन, थेंक इउ दिदोम ब्लग, आंबो नोंथांनि चेनेलखौ नायो, मोजां नाङो, नोंथाङा मोजां भिडिअ बानायो माथो। बेनिफ्राय दङ नेक्स्ट कमेन्ट भेरि नाइस आगै जाफुंसार ब्रह्म लिरदो। ओमफ्राय
बिरन दङ नामा बिरन ओमफ्राय नाइस ब्र'नो थेंक इउ नाइस अनामिका बर'नो कट हयसेनु मेला महरिपाराव जादोंमोन बे ट्रेड एक्सपो मेलाया थांबायनो 2 मासयानो जाबाय बेनिफ्राय बड'लेण्ड स्टार 1 नो बे लिरदो कामाख्या टेम्पलाव थांनाया जोङो बेनि कमेन्ट बे भिडिअनि सिङावनो लिरदो नाइस भिडिअ 1 लाइक 1 साबस्क्राइब डान निउ फ्रेन्ड नो थेंक इउ साबस्क्राइब खालामनायनि थाखाय बेनिफ्राय दङ बिके ब्लग नो नाइस थेंक इउ आं नोंखौ साबस्क्राइब खालामखादो आगै नो थेंक इउ भेरि नाइस फंबाय सापर्ट खालामबाय नो जाफुंसार ब्रह्म बिरना लिरबावदो नाइस लोगो खालामगोन नामा ब्र' खालामखायो लोगो मानो खालामा जानो साबस्क्राइब खालामबासो बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौब्रा नुवाखै मालाय हारसाफोरा मालाय सापर्ट खालामलायो जोंहासो एसे दावगाबानो मेगन सायो मानसिफोरा बर'जों बर' माने नायलायनो हाया बेनि उनाव दङ आङो नागिरिजुलियाव थांदोंमोन जे नागिरिजुलिनि बागानाव बेयाव बे भिडिअ कमेन्ट मोनसे हरदों नाइस दे बाबु आं नोंखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो बेक खालामना होफैदो मा नाम बर'नि रादाब नामालै बर'नि रादाब खालामखायो आङो खालामजोबखादो नोंथांमोननि कमेन्ट फैनाय लोगो लोगो आङो एकदम माने इउटुबाव थांनानै साबस्क्राइब खालामजोबखानाय बिथराय मोसाहारिया लिरदो सापर्ट खालामबाय आंबो सापर्ट खालामखानांगौ माथो बिफा नार्जारि निउ फ्रेन्ड खालामबाय आंनिखौबो साबस्क्राइब खालामफिनदो दे खालामबाय टेनसन लानो नाङा आङो जे बगामाथियाव थांदोंमोन बगामाथि पिकनिक स्पटआव थांनायाव मोनसे रिल्स हगारदोंमोन बेयाव मोनसे भिउ माने माबा फैदो कमेन्ट फैदो नाइस भिउनो मौसुमि बसुमतारी थेंक इउ माथो मोजां नायनांगौ नाइस भिडिअ निउ फ्रेन्ड खालामबाय आंनिखौबो खालामफिनदो आगैनो गुरेस्वराव जे माने फाइनेल मेट्च नायनो थांदोंमोन जोङो फुटबल फाइनेल मेट्च बेयाव कमेन्ट फैदो मौसुमि बसुमतारीनि नाइस भिडिअ थेंक इउ बेनि उनाव दङ आयुष मोसाहारि फार्स्ट भिउ एकदम बिथाङा फार्स्ट नायखायो एकदम साबायखर रोजा बिदिनोसै बर'जों बर' सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोननि एसे सापर्ट आंनि एसे नाजानायजों बेसे गोजान दावगानो हायो नायनोसै नंगौना नङा बेफोरबायदिनो नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थाबाथाय बरिया जागा देखायबाय थागोन नोंथांमोननो दिनै जिबायदि जोङो तामुलपुरनि पार्कआव फैदो गाबोन आरो बहाबा थांलायगोन बिदिनो बानायबाय थागोन आरोना भिडिअ नोंथांमोननि सापर्ट नांगोन नोंथांमोना नायनांगोन भिडिअफोरखौ अब्लासो जों मटिभेट जायोना नंगौना नङा भिडिअ बानायनो भिउसानो फैयाबा जों मोजां नाङा ना भिडिअ बानायनो आरो दंबावो मेरला कमेन्ट दङ एकदम मा बुंनो नेक्स्ट ट्रिप बहा जागोन नेक्स्ट ट्रिप जोंना राजमेला डाइरेक्ट मायावमोन जोंनिया खैराबारि राजमेलाया गुरिहाटी बेनिफ्राय नावकाटायाव सानसे गरेस्वराव सानसे बेनिफ्राय जोंनि खिमला सक होनोलै बेयावनो जोंनि सकआवनो बेयाव सानसे ओमफ्राय आङो सम मिलायबाथाय माबायाव थांनो हानाय नलबारि हावलि एकदम मोजां भिडिअ फैगासिनो राजमेलानि नेनानै थादो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बेनिफ्राय जोङो लोगो सासेजों जोङो माबायाव थांगोन गरेस्वर टु राङापारा ब्लग मोनसे फैगासिनो ट्रेन जार्नि एकदम राङापारा टाउनखौ देखायगोन नोंथांमोननो बर'नि जायगा ट्रेनजों थांगोन ट्रेन जार्नि जागोन बेनि उनाव हरदो मन्जुलि ब्रह्म नाइस थेंक इउ सुमिरानि जाबाय दे आंबो साबस्क्राइब खालामबाय थेंक इउ नागिरिजुलिनि ब्लगखौ हरदो रिंकि मोसाहारिनो नाइस साबस्क्राइब खालामबाय रिंकि मोसाहारि नाय कमेन्टखौ देखाय केमेरामेन बाबु नाय बरिया आयुष नाइस ब्र दिदोम ब्लग हरदो गोजोननाय थाबाय आं फुल ब्लग नायबाय लोगोबो खालामबाय अन्नानै आंनिखौबो नायनानै होफैगोन आं नायखायो नोंथांनि ब्लगखौ एकदम मोजां ब्लग बनायोना दिदोम ब्लग्स नाइस शेयारिं जगिता लिरदो निउ साबस्क्राइब जगिता बरिया मिथिंगाया लिरदो एग्जामा माबायदि जाखो आंनाया आसकासो 10 नो आंना मोजां जायाखै ब्र माने HS नङा HSLC-निया मोजां जादों आंना माने एडिआरिनिया नाथाय हायार सेकेन्डारि पासनिया गैया खामानि गैया थार्ड ग्रेडनिया मोजां जायाखै नायनोसै काटअफआ बेसे थाङो जोंना ST-नियाथ' 100+ नांगोन 100आनो मोनहैनाय नङा दां नाम्बारा बेनि उनाव नेक्स्टआव ट्राइ खालामफिनदो आगै आं सापर्ट खालामबाय दे रिता बड' किटचेन ट्राइथ' खालामगासिनो नायनोसै बेसे गोजान दावगानो हायो
SB ब्लग साबसक्राइब खालामबाय दे नाय बरिया खालामनांगौ मजा जोबोद मोजां मोजां जायगा ब्र जोंथ' मोजां मोजां जायगायावनो थांखायोना एकदम गाज्रि जायगायावलाय बहा थांनो नंगौना नङा प्रदीप दैमारिनो ब्र नायबाय था बिदिनो सापर्ट होबाय था गामियारि क्रिएशन आयु जायगाया मासे मोजां आदा न जायगायाथ' मोजांखा जोङो जोंनि सयसानो मोजांखाना जोङो एकदम मोजां मोजां जायगायावसो बेरायखायो जोब्बाय कमेन्टआ दिनैनि कमेन्टआ बेयावनो जोब्बाय नोंथांनि सोंलु आंनि फिननाय बेनो बड'